हेलौ लोगोफोर खुलुमबाय नार्जारी सोलोंसालि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै बेसर मारा जाबनो नागिरदों आरो बेखौनो दिलांनो होननानै आं भिडिअ लानाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो बेसर मारा जाबनाय भिडिअखौ। र' भिडिअ खेबफैद' फैद' नै जाखाया फैद' भिडिअ खेबफैद' भिडिअ खेबसै भिडिअ खेबग्रा लोगो गैया नालाय आं बेखौ खेबनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आं बेसरखौ जाबसिगोन। दाख्लै अखा हानानै सेस जाजोब्बाय। बिदि होबानो जायो आरो जाबदोंसो मालाय बोराया मैया ना जाबनां बेखौबो जाबाय आं। खर'आ दा गुफुंलुसोदों। मबाइलानो नैबाव दोनसैसो आङो मोनबोदां। दालाय नुखायाना खाथियाव थानाया आंहा गुफुंजोबलाय लांबाय। गुफुंखागोन खाथियावल' भिडिअ लालाबायलायबाय लोगोफोर आंखौ सापर्ट खालामबाय। चेनेला गोदानसो आंना साबसक्राइब खालामना हो। जिरायनोसो लुबैबायलां। गगासनसिलै लाजिलै हिन्जावआ केमेरायाव ओंखारनो र' मालाबा मोजां सासे सानैजों।
बेसरखौ जाबखांबाय आं मोजां नुदों नै सना आंनि खाथियाव ओरै जादोंब्रा दायो नै लोगोफोर बेसरखौ जाबखांबाय आं दिनै होनो हास्लाबनाय नंला टाइम गैला ओंखायनो गाबोन होनोसै आरो दिनै बेयावनो दोनबाय आं भिडिअखौ बबेयाव फोजोबबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा